mistake nga. Kan pemilih itu khusus saya kayak pusat ni. Basis teh ya, ni hok kasih. Hok kasih dulu sih. Terus sekarang pakai. Misal ni. Belai kena hambai ini yang media kong bus kangus katung mani tong mani no share kain bagi ini o channel lo
हनुगनानि बागै जों सिलायनानि बागै नों जरा रफायमानि बागै बेलाय खोनो हामबाय जों दिनै आरो न'आव बेलाय खोनो खाथुंमानि दिन तारमाने जों पार्टी अफिस दिनैनो जों खलक लायो पार्टी अफिस खलकमानि बागै पिता राबायमानि बागै परै जों हाय पारा अ रेलि खालायलायखा जों बेलायनो बर' गोबां 400-500 कानाय अमो हाय खालायो जों खाथुंमानि बाय दंथावै जों रेलि बुख्लायलायखा गाहामखौनो खोथाबो हाय पार्टी अफिसाव फायो जों बुथुफ्लायो कग्लाम किसा सालायनाय होननाय बांसलायजा बर' गामियाव रेलि खायजों दार्जिलिं बिसि कलंकाय और जागाव जों रेलि खालायलायो बेलायखौनो खाथुंखा बेलायखौनो जतनो फायखा और न'आव बीजेपी किसाफानो माया अंनाय अबसिनि बिसास तमाने गांके तिनि रेलियाव जों फुनुगै रखा बीजेपी स्रगनि और न'आव बख्रक्ति सामानानि सम्भव निया इनके बाक्सा बुक्सो लोकरक बीजेपी बाय एलायंस नै हाय खा दुंजाक बनो सराय के सायर गति बीजेपी बाय एलायंस अंनाय माने अब इंया ताबक जरा इंयावैनो इंया अंगै तंगो जों मुंसानो बाना जागनाय ग्रै जों मुंसानो बखा दुजानाय ग्रै दिनै त्रिपुरा मथा सिनिखानो जों एडीसी संमारिनो जों ग्रा खालायो आइगेनिस्लाय गोबां खालायो जों सीट नावैनो पास खालायनो जों एडीसी जोंनि त्रिपुरा मथा जों एलायंस इंया अब स्रायखौनो जों सिमानखा हामबाय बेलायखे हामबाय मीडिया पार्सनल न जों दिनै दार्जिलिं बिसिनि कलंकाय गामियाव फाइसौ खालायखा जों दिनै आरो जागाबो बुथ अफिसबो दिनै इनॉग्रेशन खालायलायखा ते बुथ अफिस इनॉग्रेशन खायमानि यागुलनो जों दक्षिण कलंकाय ते उत्तर कलंकाय जरासों रेलि खालायलायखा एसे रेलि खालायलायमाने अमो एकटाइन उद्देश्य जों फाइनाय 12 तारिखआव टीटी एडीसीनि जेनेरेल इलेक्शन होनाय इलेक्शनाव सिनि पुरी किला बागमा आसनेंगै सिनि सीएम सार Honorable CM Sir, Purno Chandra Jomatiano, Han Haisung, Buskangni, Electiono, Kwbang boot by Kwplai Khaidi Bangwin Sung Tini, Orosini, Bisini, and we Bisini, Bisini Sokti Mohora, Sung Klaileka, Sung Simonka, Sung Tini, O Relini Bisingte, Sini Darjeeling Bishiva, BJP, Kuno Motene, Buskang Awanite, Bokroti Sanani Motoni, Kuno Suzukuri, Sung Tini Orozotano, Tipra Motha. They Tansani Bisingte, Guagrano, Lograna, Henation, Tinoro, Darjeeling Bisini, Kalamkai, Ongla, Joto Kalamkai, Joto Darjeeling, Ongsoni, Salaburi, Joto Ongsoni Bororono, Tini Samil Faika, Bonabangwe, Jotono Simon Casting, Obisiwa, Tipramo Tanewinus, Homotoro, Jotono, Katon Tonlajak, Sulu Zora Nashing Tongue, election, Bartari Nashing Tongue. 12 तारीख लेखे हैं सुन जो तो एलाका ने जो तो न सुन सिनी पूर्ण चंद्र जमातिया सिनी प्रार्थना कबांग को बुध पास खाई रहना नहीं बांगुई जो तो न तियार तंगलाई तंग है से और ते कैसे साथाई के लिए किसी दिन रोंगुई सोशल मीडिया वो ते कबांग में एरिया वो न बेलाई न आलोचना लाई तंग है से एलायंस नहीं अब वो कुनो किचिया बीजेपी नि बुखारते सोशल मीडिया ते कबांग में एलाका वो अमा बरोंगनी प्रचार खालायखायसै तानि बावै हमले फाइनाय इलेक्शन बीजेपी नि अंगै टीटी एडीसी नि इलेक्शन बीजेपी नि अंगै कोनो न माने सीट कायसे फाना माने कोनो चांस करै एमन अवस्था बो तिप्रा मथा बे एलायंस अंगै तिप्रा मथा बे दायबै तिप्रा मथा तै बीजेपी सरकार खायबै एडीसी बे एमडीसी र एम र उंनानि तै एडीसी नि सरकार कदाल तनानि अमो सुदु बीजेपी रौनी इमांग नोगमानि सायसि तिप्रा मथरा कोनो मते न ताकसक जरा एलायंस नि कप करै अमो जे तब एलायंस खनामानि अमा बेबागनो बीजेपी नि पक्ष थेके बीजेपी स्र प्रचार खायमानि सोशल मीडिया या केबा कामे आमसायरो खायहायसि अमो बरौनि इमांग किन्तु चिनि इमांग के जों Kwplai इंनाय जों तिप्रा मथा सुदु तिप्रा मथा के खायबिनो बुसकांगो बु Kwplai ing फायबै चिनि तिप्रा सारनि हामख्राय अधिकारनि बांगै जों सामं तानो हाय हिने प्रतिकाबद्ध खायजा ताबक तिनि ने बिसिंगनो फार्स्ट फेज जों चिनि कैंडिडेट कगनाय तिप्रा मथानि इंगै आर जों चिनि प्रार्थी Honorable चिनि सीएम सार तंनाय पूर्ण चंद्र जमातिया बनि इंगै जों 25 तारिख नि ठीक 11:30 समायबो जों
SDM nomination fal khainani ready inglai jaखायसे हायखैबो दिनैनिबो अरसिनि कलंकाय अंशनि बर जतनो खाथों खाजा जों नमिनेशन थांनायनि बावैबो रेडी इंलाय जाखायसे अमा हायखैबो ताबो जों जतन प्रस्तुति सारा त्रिपुरावनो एडिसि एरियानि जत अंशनि समस्त चिनि त्रिपुरा सार हायसे अमनो केबो फानो माने बख्र मिहिजाना ककरै कोनो वाना जानाय करै बबाग्रा चिनि साकाबा तंबो बबाग्रा चिनि हामख्राय त्रिपुरासानि हामख्राय बांबै सामंखायनाय मने बांबै जों गामि आमजैनो जनगणक जों एलायन्स देंनाय एलायन्स या आबो कोनो फानो वानानानि वानसुननि करै चिनि बबाग्रा चिनि हामख्रायनो बांबै सामं तां तां हायना आसोनो जतन हामबाय